बाव लिबारेल होननाय पार्टियावबो सोदोबाव गैखाया। जोंनिफ्रायनो दिनैसिमबो पार्टी प्रेसिडेन्टआ बे सासेयानो, सिबाबो बे सासेयानो जाबाय थायो। दा बे हिसाबै आङो खुनु सोलायनाय माबाखौ आं नुवाखै आरोखि। जेनेबा मेन खारना आंनि बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव फैनायनि मेन खारना बे मोनसे जाहैबाय। बे बिटिआरनि सुक्तिजों बै गहपुर सनितपुर हाबफैनायखौबो बै बुंनो थाङोबा बिपिएफनिफ्राय लुबैनाय बायदि गैयि खोथा बाहायनायखौ आङो साबजायाखै आरोखि। बिपिएफखौ नायबाय, बिपिएफआबो सिगाङाव खुनु सोलिनोनो रोङामोन आरोखि। दा दिनै इउपिपिएलआ बोसोरथामावनो बेखिनि प्रग्रेस खामानि मावनो रोंदों बा सिस्टेमजों खारदों, आं बिनि थाखाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोनि आदर्श बा भिजनफोरखौ मोजां मोननानै आङो हाबफैनाय जादों आरोखि। सबाइझार ब्लक इउपिपिएल दोलोनि मावख'आव दिनै फेब्रुवारि 1 थारिख खालि 2024 मायथाइयाव बिस्थिबार बाराय दिनै। दा बेयाव आङो इउपिपिएल दोलोआव हाबफैनायनि मेन खारनानो जाहैदों मा, आङो सिगाङावबो आङो एबसुनि वार्कारखामोन जेनेबा। ओमफ्राय बिनि उनाव आङो डाबल पि होननाय दहायबो रायलायखाबाय। जोङो डाबल पिआवबो गोबां खस्थ' खालामनानै बिदिनो जुजिबोदोंमोन बिपिएफजों। दा बे समनि थासारिखौ बाबेनलांनायनि उनाव आङो बिपिएफआव जयेन जादों। दा जयेन जानायनि उनाव दिनै आं नुबाय जोंनि बर' बा जोंनि बिटिआर बा बिटिसि ओनसोलनि गासिबो थासारिफोरखौ आङो बिपिएफ दोलोआव गोबाव सम मावबोबाय, आंबो 10-12 बोसोरसो जाबाय। बेयाव आङो माखासे बिथिंखौ आं नायनानै नोजोर लाबाय। दहाय बे सावरायमेलावनो माखासे खोथाखौ रायलायखानाय जादों। माने बिपिएफआव लिबारेल होननाय पार्टियावबो सोदोबाव गैखाया। आरो जोङो नुनायाव आरोखि दिनैसिम स्टार्टिंनिफ्रायनो दिनैसिमबो पार्टी प्रेसिडेन्टआ बे सासेयानो, सिबाबो बे सासेयानो जाबाय थायो। दा बे हिसाबै आङो खुनु सोलायनाय माबाखौ आं नुवाखै आरोखि। जेनेबा मेन खारना आंनि बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव फैनायनि मेन खारना बे मोनसे जाहैबाय। ओमफ्राय नेक्स्टआव नुबाय आङो जोंहा जोंनि बर'नि जोङो आन्दालनजों फैनाय जों बर' जाथिया जोंनि सिन्थाधारायाथ' बेल' नङा, गहपुर सनितपुर हाबफैनांगौ दङ। दा नैबे बिटिआरनि सुक्तिजों बै गहपुर सनितपुर हाबफैनायखौबो बै बुंनो थाङोबा बिपिएफनिफ्राय लुबैनाय बायदि गैयि खोथा बाहायनायखौ आङो साबजायाखै आरोखि। बे मोनसे। दा हाबफैदोंबा आंनि थाखाय बिराद मोजां, आरो हाबबायबो, माखासे हाबबावनांगौ दङ, बेबो मोनसे खारन आरोखि। ओमफ्राय आङो मोनसे खोथाया नैबेबो, जोङो जुदि खौसेबासो जोङो थांनानै थागोन। जोङो हाजार बड'लेण्डआनो मोन्थों बा बिटिआरानो मोन्थों। दा बेखायनो आं नोजोर नायनानै नुबाय, माने इउपिपिएलआव दिनैसो 3 बोसोर जादों ना होमबा। दा बेयाव माखासे जोंनि इउपिपिएलनि लिडिं पार्सनफ्रा बा दैदेनगिरिफ्रा माखासेयाव एसे उसुबिदा फैखागोन आरोखि। दा बेखौ नायनानै आंबो सिगाङाव बिपिएफखौ नायबाय, बिपिएफआबो सिगाङाव खुनु सोलिनोनो रोङामोन आरोखि। दा दिनै इउपिपिएलआ बोसोरथामावनो बेखिनि प्रग्रेस खामानि मावनो रोंदों बा सिस्टेमजों खारदों, आं बिनि थाखाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोनि आदर्श बा भिजनफोरखौ मोजां मोननानै आङो हाबफैनाय जादों आरोखि। ओरैनो जास्ट आं बुंखादों आरोखि, जेनेबा फैबाथ' लाबोनो हायोमोन, माबा लेंबोबा लाबोनो हागौमोन आङो। ओमफ्राय आं रायलायखादों एथ' इमारजेन्सि आं दिनै हायामोन, आं गाबोननि डेट लादोंमोन आरोखि। ओमफ्राय आङो इमारजेन्सियाव नैबे जा फंबायमोनखौ 7 लाबोदों आरोखि, आंजों 7 बेखिनि आरोखि दङमोन। माने इयुथनि जोंनिया बिपिएफआ प्राइमारि लेभेलावबो इयुथ सेल दङ आरोखि। इयुथनि बिथांमोना वार्कार, सासे एसिस्टेन्ट सेक्रेटारि। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडे र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों।
बे आइ आफा BM इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजी, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जी टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।